सावनानै बिदिसो हालदै फुननांगौ आरो माबानानै ओमफ्राय सावसै हालदै फुननानै सावसै हालदै फुननांलायगौनो गाइसमोन ओमफ्राय सावसिगोन बिसोर हालदै फुननानैसो सावोनो गाइसमोन नायलाय 15 केजि बोरमा बेयो नायलाय ओमफ्राय सावसै आरो ना हालदै फुननानै सावगोन दा माने बिसोर नेपालि काटिं दाजु काटिंसोनो गाइसमोन दाजु काटिं मोनो सिखा ओइ गोलाव खिथावलाय सिखा माजों गोदागोन जों दा आयौ मा नाम बे सिखाना खेंगारु खेंगारु सिखाजोंसो गोदागोन जों दा बिलाय ओइ देन्जारखा नुबाय हालदै फुननानैसो सावबावगोन गोथाव जागोन ना गाइसमोन बियो हालदै फुननानै सावनाया। सावदो सावदो।